आयदै रखरा सिंसासोबाय ना साननानै मुलि जाबानो जाबायब्रा दायो सानायनि एन्टिबायटिक नुवाखै खथक ना मोनबाय जोंफोर बैथालि ना गोजा थै सामब्राम मा जात जात बुंलाबायोलै इस इस माबासो जायो दे रावबो खोनाखायाखै दे जिखि जाया जोंफोर नाखौ माथो दिनै आमदानि मोनखाबायलै बा जोंफोरना दिनै हाजिराया ओंखारमारदोंलै खानजं अबेसे नंमारगौ नंमारनायालाय आंगालाय सेरनै जाखागोन बेखिनि बैथानाया ओमफ्राय मा बिबारि लानो एसे होलांगोन नामा दंब्लाथ' बिबारि लानोसैना एसे होलांनांगोन खोना थै मालाय बायना जागोन मानो होलांलाबायनो आरो जोंफोरखौ साननोनो होखादों लस जागोनब्रा बिसानो होलांबा थुदो थु थांसै दानियाबा थैगोन अबावबा बैथानाया थैबा आरो अबावबा थांनाय नङा नाया थै बैथानाया एसेबां थाबैनो थैया माथो थेवब्लाबो थु थांसै दा जोंहा आफाखौ फाननो हरनो होनांगौ फुवा बेसांसो मोनगोनबा 100सो मोनबा गाहाम जागौमोनलै रखर थोज्जा होमबालाय माया 100 थाखा मोनलाबायनो 60 थाखा 70 थाखा मोनगोन आरो दाथ' जोंल' ना मोनाखैना मालाय बयबो ना मोनदों गासैबो जायगायावनो दै रानदोंथ' दा अखायाबो मा जाखोथाय फैनोबो रोंला मानसिफोरा सोरबा सोरबि माइखौनो गायनो हायाखै माइ गायनायथ' बाद हो हालिखौनो एवनो हायाखै आरो जाय जायबा गायदों नुवाखै माइफोरानो गाज्रि जालांजोब्बाय औ नंमारगौ जोंहानियाबो एसे बोरैबा जादों माइआ थैनाय रखम औलै न' अखाया फैनांगौमोनलै बेसेरा मानसिफोरा दाहालागै माइ गायनोनो हायाखै सोरबा सोरबा नुनानै बोरैबासो मोनलाय लांबाय आं थुदो थु थांसै नाया थैजोबसिगोन बिबारि लानो एसे होलाङै दे जेबो नङा थै होलाङालै आंखौ गोसथोनायबा बेलेग बाथ्रामोन एसे होलांगौमोन आं दा आंखौ जेबो फाथाखौनो होआ मालाय गोसथोनाय दंखायो बुकिं गोजा थै दे थुदो थांसै खान्थाला जागोन दे आङो खान्थाखौ लागोन नोङो जेखाइ खबाइ बाल्थिंखौ लादो आब' लायमोन आब'आलाय अबाव थांखो गरम मोनसोदोंनो मानसिया बिनिखायनो दुगैनो थांदों बियो औलै बेसेबा गरमथार आंबो दसे थाना दुगैनोसैसो औ दुगै नोंबो आंबो दुगैखांबाय आब'लै जोंफोरा दिनै गजासगाव थांनिथ' बेरायनो ओमफ्राय लायमोन आब'नो गांसे दख'ना बायना होगोन ओं न' थांमारगोन दे न' जोंफोरनिया लायमोन आब'नो गांनै बायनांगोन दख'नाखौ गांसे न'आव गानना थाग्रा ओमफ्राय गांसेखौ आलासि जानायाव गानना थांग्रा ओमफ्राय नोंनो गांसे आंनो गांसे बायनांगोन मानो होनबा जोंफोरनिया दख'नाया बारा गैया नालाय बायनांगोन दख'ना बायनांगोन दे आंनि थाखायबो बायनांगोन आंनोबो बायमारगोन ना बायगोन दे मानो बाया जानो बायगोन होनना बुंदोंना आब'आ दुगैखांबायना थाङाखै दुगैखांबायबा ओंखारनो होनोसै आंबो दुगैनोसै ओमफ्राय दा खैथा जाखो टाइमा दे बारा टाइम जायाखैथ' दासो 3:30 जाबाय 4:30फोराव थांगोन न' औ बा दासो दुगैखांनानै बेसेबा गुसु आराम मोनलायबाय आंबो दुगैहैनि र' आब' एबारो थां दुगैथां गुसु मोनगोन दे आराम मोनगोन ओमफ्राय लायमोन आब' थु जोंफोरनिया गजासगाव थांनि गजासगाव मानो ओरैनो बेरायनो थांनिथ' आब' ओरैनो माने दख'नाबो बायनो हागोन जोंफोरो नोंनि थाखायबो आरो जोंनि थाखायबो आंनो नांबाया खोना दे नोंसोरो बाय इस बा मानो नाङा जानो आब' मानो नाङा जानोखाय दख'ना दे ओंखार इस दख'नाखौलाय नांगौ नांनाया नाङि नङा थेवब्लाबो नोंसोरनियाबो खरसा जाबाय थादोंना एसेबां बिदि हुला हुसि खरसा खालायनाङा एसे जमायनाबो दोन दङ आब' मेरला दंखायो फैसाया नोङो जेबो सिन्था खालायनाङा एसेबां मानि सना मोनदों जोंफोरो जानानैबो फोजोबनो हानाय नङा खोना जानानैथ' फोजोबनो हानाय नङा र' मोनस्रोमागै थेवब्लाबो दा गारि मायबा मायबि बायबा फैसाया थांगोनथ' बुरजायानो थांगोन आंनिबाथ' बिबारि नोंसोरो दखानखौनो होआखै माने गिदिर दखान आरो नायनि र' आब' मा जायो दे बेफोर उनाव जाबाय थागोन दे माबारै ओंखारदो आंना दसेनो जागोन नोंसोरनासो जानाय नङा खोना आयु जायो आंनियाबो नोंसो दुगैनो होननाया दुगैथां नोंनियासो जानाय नङा जायो आंनिया दसेनो आङो काजल लिपस्टिकफोरखौ ओरै बारा फोनालै आङो एसेल' फोनो नोंसोरसो बुरजा बुरजा फोनखायो रखरा इस दे ओंखारबाय थादो नोंसोर आंहा थांसै दुगैनो दे थां दे बिबारि दख'नाखौ दिहुनदो गाननोसै माबायदि दख'ना गानगोन आब' सिम्पोल ना मा औ सिम्पोलखौनो गानलांनोसै दे गोमोफोर दंना गैया दङ आंबो बेखौनो गानलांनि र' सिम्पोलखौनो जायगायाबो खाथिखाना जेबो नङा दे सिम्पोलानो सोलियो र' होमबालाय आङो दिहुनहैनि र' दे थां गजासगाव जोंहा फाख्ला फाख्थि बिफायासो थांबाय थायो र' बेखौसो लोगो मोनगोन नामायथाय लोगो मोनाबा हामगौमोनहाय दिनैलाय मा ओंखाम जाखांनायनि उनावबो ओंखाम उखैफिनलायबाय आंलाय
माबा थानायखाय खोना बेनिखायनोथ' खोना दे दहाय आरो ओंखामखौनो एसेल' संफ्लांदों आङो नङाबा सङाबाबो जागौमोन माबा दाउ बेदरजों ओंखाम बेसेबा जानो लुबैदों आं दिनै दहाय आरो हारा गैयि बेदरजोंसो जादोंना दा माबा एकदम दाउ बेदर जानो लुबैथारबाय आङो अबाव थांखो मानसिया र' लिंनि र' थाख्लाखौ ओजों फैलाय माइ सना रांखावरि ओइ माबाहाय माबा आंखौ ओंखाम जाखांनायनि उनावबो मा उखैफिनबावदों ओमफ्राय दा आंखौ दाउ बेदरजोंसो मा ओंखाम जानो लुबैथारदों ओमफ्राय आं दा मा खालायनांगौ मा खालायनांगौ माने नोङो दा आंनि थाखाय बेदर एसे लायथां नङाबा आङो बोरैबा मोनगोनहाय माबा बेसेबा जानो लुबैथारदों आखा नांगोन नोंहा नोङो जुदि आंनो बेदर लाबोना होफैयाना आखा नांगोन नोंहा आङो जुदि मोजां देहा जानायमोनब्ला बेफोरबायदि लुगैनाय नङामोन आं दा प्रेगनेन्टना बेनिखायनो लुगैदों आरोलै दे होमबालाय दायो आं हराव 100 ग्राम लाबोना होफैगोन नोंनो मा दायो हराव बेलाय दानो जागोन आंनो दानो नांगौ आरो मा बेलाय 100 ग्रामल' आधा किल' नङाबा 1.5 फुवासो लाबोखा 100 ग्राम बेदरा सोरबा सानै मानसिनो थोयो नामा आरो आंल'थ' जायाना नोंबो जागोन ना बेनिखायनो 1.5 फुवा नङाबा आधा किल' लाबोथार मा जाबावनो बिजोंबो एसेबां बुरजा जानो हाखायो आरो माबा दायो थांबाबोथ' जायोमोन ना हराव आङो माबा दानो थांनांगौनो थै एसेबां मोजाङै उन्दुना दङमोन थां होनदो दानो थां नै 4ता जाबायानो र'लै लंपेन्ट गानैनि माइबासो गजा सौगावनो लंपेन्ट गानलायनांगौ गामसाजोंनो थांनो हायो थौ थाङालै सना रांखावरि गामसाजों थांनो लाजियो आङो मानो लाजिलाबायनांगौ गामसायासो मोजांसिन मोनथिबाय आरो गामसायासो जोंनि बर' हारिनि थै थेवब्लाबो लाजियोलै आङो थै लंपेन्ट गानैनि र' आं दसेनो जागोन थां माबोरै गानो थां आंना ओंखामा मोनसिगोन मोनजासिगोन र' रखरा खम बादों दा बियो लायनो जेबोथ' बुंनो हाखाया आंखौ गजा सौगामा एसे सोलायबाय न' बिबारि आब' सोलायबायथ' दाखालिदि आं फैदोंमोन बेसेबा असिना नुखादोंमोनसो औलै आब' असिना जाजोब्बाय सौगानो बा मेन सौगाथ' बेसेबा गिदिर जाखाबाय माथो आब' जाबायथ' सिनाय हायै बायदि जालांबायानो दे जाबायथ' ओमफ्राय बिबारि दख'नाखौ बबे दखानाव बायगोन दङ र' आब' बै स्टाइल दखानफोरावनो बायनोसै होमबालाय जोंफोर मेन सकआवसो थांनांसिगोन आब' बेखिनियाव बारा दखान गैया बै मेन सकआवसो दङ बा पुरा गिदिर दखान जाजोब्बाय माथो आयु एसेबां दसेनो बिदि सोलायथारबाय आसरितलै मालाय मानसिफोरा जा फैसा आरजिखायो खोना न' बेनिखायनो दसेनो गिदिर दखान गिदिर न' लुनो हायो आब' ओइ रुनाय आब'मोन बै मानसिखौ नायनाय थाग्ला दादै रोखोमसो नुहुरदों आं नंगौना नङा आयु नंमारगौ खोनाहाय बालि नंमारगौ बाथ्रा थै बालि आं दा जाय मानसिखौ लोगो मोननाङा सानदों माबा बिखौसो मोनलायबायलै दे जेबो नङा दे आब' माथो होआबानो जाबाय नोङो होखायाबो आङो गावगाया होबासो होगोन नोंसोरसो मा मोनदों बे गजा सगावलाय मा मोनफैदों नोंसोरलाय फैदों आरोहाय जोंबो सगाव नोंहालाय माथो जादों मानि गोरालै आरो बे बांगाल बुरि सासेयालाय नोंसालाय माला मोनफैखो मा सोरखौ बांगाल बुरि होनना बुंदों नोङो नोंखौनो बुंदों आरोलै आङो सोरखौथो बुंबावनो दादै मा नोङो गावनि फिसाजोखौनो बिदि बांगाल बुरि होननो लाजिया नामा फिसाजो सोर फिसाजो सोरनि फिसाजो शाला सैमानि फिसाखौनो नोङो आंनि फिसा होनना बुंदों बिबारि दादै मा बुंनाय जादों बेफोरलाय गावनि फिसाजोखौ बेफोरबायदि बुंनो हामगौ नामा मैया दाख्लैनि गथ'फोरासो आंखौ सिखायनो फैदों गियाननि बाथ्रा मोजांबा एसे बेलेग बाथ्रामोन देनाय फन्दामि सिखाव मर्ख्लबि नोंसोरबायदि फन्दामि सिखाव मानसिफोरजों मोजाङै रायज्लाया माथो आङो हा मोजां गथ'बासो अननाय मोनगौमोन नोंसोरबायदि गाज्रि गथ'फोरखौ अननानैलाय आंहालाय माला मोनगोनसि आरो मोजाङै रायज्लायना आरो नोंसा नोंमा सैमा दंग्लियालाय मा दङना थैबाय सोरखौ सैमा दंग्लि होनना बुंदों नोङो गावगायासो ओजोंबादि सैमा दंग्ला हिनजाव आरो फिसाजो थाखानानैबो बिहासो लाजियाबो मायाबो हिनजाव गदाय लाबोदों
नोंसो सैमा दंला भन्दानि आरो फाफ्लिबो नोङो जोंफोरखौ एसेबां आलाय सिलाय खालायदों नोङो जोंफोरखौ न'निफ्राय होखारहरदोंमोन ना नोंसो पापि महा पापि ओइ सैमानि जाथसाला सोरखौ बेफोरबायदि बुंदों नोङो आंखौ बुंदों हा नोङो लाजिया नों बायसि मानसिखौलाय आंलाय मानो लाजिलाबायो आरो नों बायसि बिफाखौ सनमान खालायनाबो जेबो लाब गैखाया सनमान खालायथाव जाया नोङो मोनथिबाय अ हेलौ मा दाबो मोनफैला बेदर लायनो थांनाया हा दहायनिफ्रायनो नेगासिनो आङो र' नै थांगासिनो र' दसे उनाव लामायाव सैमा माथाम लोगो मोनदोंलै आङो ओमफ्राय बे सैमा माथामा आंखौ ओरैबायदि सोंगासिनो ना बेनिखायनो एसे नेनांगौ जाबाय थै बानि हौवा मानसि जानानै सैमाखौनो गिबाय नामा सैमा माथामा नोंखौ अराखैथ' नोंखौथ' सोंबायसो दङ नोङो लामा नायनानै ब्लद फैगारगारनो हाया र' नै थांगासिनो बे सैमा माथामनि खुगाया बेसेबा गोसाथारलै अबावबा अरबाय बायना होबा मा जागोन देनाय बेनिखायनो थांथ'वाखैमोन आं र' थांनि दसे उनाव थाब फै दहायनिफ्राय नेगासिनो आङो अ मा होनना बुंदोंमोन नोंसोरो हो देनाय बुंफिनलाय लाइमोन आब' बेफोरबायदि साननो रोङै मानसिफोरजों खुगा नांनानै जेबो लाब गैया थौ दे थांसै थौ र'लाय सोरखौ साननो रोङा होनना बुंदों नोङो जोंफोरनि सिगाङाव थानाय बोरमाखौ बुंदों ये आंखौ बोरमा होनना बुंदों नोंसोरो पापिफोर सैमाफोर थय एक्सिडेन्ट जानानै थैगोन नोंसोरो साला गावनि बिफाखौनो गावनि बिबथैखौनो नोंसोरो सनमान खालायनो रोङा थैमारगोन नोंसोरो सानसेबाबो एम्फौ नांनानै थैगोन नोंसोरो थैजोबगोन नायबायल' था आंनि सावा नोंसोरनियाव सानसेबाबो नांगोन दिनै नाङाबाबो सानसेबाबो नांगोन आरो लोगोसे बै आंनि एक्स हिन्जाव सैमा दंलिनावबो नांगोन एसेबां गाज्रि फिसाजो सोर दिहुननो होनायमोन बिखौ एसेबां गाज्रि इसोर उन्दैयाव थैना थांबा मोजां जागौमोन दाहालागै थैनो रोङाखै साला पापि गथ'आ सालारि कुत्तानि जातफोरा सैमानि जातफोरा आंखौ सब गेजेरावनो बिसोरो लाजि फोनांदों र' नायना लागोन आंबो र' हरा धोनि जानायखाय बेसेबा लेबेल जादों बिसोरो पापिफोरा सिखाव खावनासो धोनि जादों बिसोरो ओइ मा सानबाय थादों हा साला नोंखौ दहायनिफ्रायनो नेगासिनो आङो नों मानो दासो मोनफैखो माबालै सना दहाय बुंखादोंमोन माथो सैमा माथाम लोगो मोनदोंमोन आङो एसेबां खारहाखा बिसोरनि खुगाया ओरैबायदि सोंदोंना आंखौ अरहां बेनिखायनो अरजानो गिनानै आङो जायगायावनो एसे दल' थाथ'दोंमोन बेनिखायसो अरदिया आंखौ बाहाना बेफोर गासैबो सगाव थांबा फैनो रोङा बेखौनो बुं सोरबा हिन्जाव फसायदों खोना सोरबा हिन्जावजों रायज्लायहैबाय थायो खोना बिदि नङालै सना नों मानो उल्था सानो साला मानसिया थैहां ओंखाम उखैदों नोंखौ नेगासिनो बेदरजों ओंखाम जागोन होननानै एसेबां लुबैखाना दंखायो नों आरो आंखौ बिदिसो खालायो न दे सना जेबो नङा दे बेदरा एवहैदो